औ आंथ' मोजांखौनो सानदों, आं मोजांखौनो नागिरो। बे रनिया सोरजों रायज्लायबाय थाग्रा जादों? रायज्लायबाय थानायल' नुयो माथो बेखौ आं। साननैसो जादों रायज्लायबायल' थायो आरो मानसिया जेबो टेनसन लाला माथो। दाख्लैफोर माथोलै हाबिलानो बिराद टेनसन लादोंमोन माथो, नागिनो थांनाय माबानो थांनाय। बे साननैसोनि गेजेराव माथो मा बिराद खुसि माथो मानसिया, आरो रायज्लायबाय थानायल' खोनायो। माइबाथ' जादों ने हाबिलायानो फन खालामदों, आसोल हाबिलाया। नङाब्लाथ' बियो दाखालि बावनिफ्राय नागिनो थांनाय मायबानाय बेसेबा रागासो जोंना दंमोन। ओंखाम जाया मायबा जाया बेबायदिसो जाना दंमोन माथो मानसियालाय। बिनि खुसिखौथ' बुजिदों र' आं। दाख्लैबाबो हाबिला जाना रायज्लायनायखाय बियो खुसि मोन्दों। नाथाय दा आरो सोरजों रायज्लायबाय थाग्रा जादों बियो? बिनि मबाइलखौ चेक खालायनांगोन र'। हाबिलायानोथ' फन खालायाखै बिखौ, आसोल हाबिलाया। मोनसेनि उनाव मोनसे टेनसन फैबाय थायोलै। चेक खालायनांगोन आं, आसोल हाबिलाया नङाथ'। मा एसे गोथाव जादों बाजै फिथाया। गोथाव मोनदों? बाजैयानो बुंखाबाय मालाय सासेया। बुंखायाबा जाखागोनखौलाय माथो। बाजै माबोरै रोंगौ नों बाजै एसेबां गोथाव गोथाव संनो? फिथाया आयौ एसेबां गोथावमोन, जोबलायलांबाय। आं बेसेबा जाखाबाय फिथाखौ लाबोनायनिफ्रायनो। गोथावथार मोनदों आरो। आं फिथा सावनो फोरोंना होगोन दे नोंसोरखौ। फोरोंजायाहाय बाजै, नोंनो फैखासिगोनबा नोंनिनो गोथाव संनायखौ जाबाय थागोन आंहा। फोरोंजाया नोंजों, आं फोरोंबाथाय नों संना होनाय नङा। नोंनासो बेसेबा गोथाव जाखायो। आयौ जानला मानला बुंबाय थायो बियो। जों संनो रोंब्ला माथो बाजैया जोंनो संनानै जाहोनाय नङा ने बाजै? नों इसेबां गोथाव संदों फिथाखौ, जोंहा आइयाबोसो एसेबां गोथाव संनो रोङा, आबैनाबो एसेबां मोजां जाया। नोंना एसेबां थावदों आरो नारेंखला मा एसे गोदै जादों। गोथाव सिनि होदों नामा बाजै? सिनि होआखै, नारेंखलानो जोंहानिनो गोदैथार। आयौ एथ' गोथाव नारेंखल, जोंहानोबो बिथान हर। हागोन दे लाबोनो। माबा हाबिला, नों थालांखाया मानोथो थांनो नागिरदों? नों थाबोला गोथाव गोथाव संनाय मोनजाबाय थागौमोन ने, फिथाफोरखौ गोथाव गोथाव। थालांखादोहाय नोङो, थांनांला। ओरैनोबाबो जोंहानि न'आवनो नों हाबा जाना फैखागोन। मानोथो थांबावनांगौ? नोंहा रावबो गैखाया बेयाव। थाखादो, थांनांला नोङो। ने सिखिरि, थालांबानो जाखायो ने हाबिलाया। हागौमोनथ' र' थालांखानो। थ'आ दे दा थाथ'ला, फैखागोन ना उनाव नोंसा आदाया ट्रेनिं जोबबोला। बेथ' नंखागौ, थेवबो नों थालांखानो हागौमोन आरो। थाथ'ला दे, राजानोबो दाखालिल'सो एडमिसन होबायना, एसे माबोरैबा जागोन। ए, आंहालाय सानदोंमोन नों थाबोलाथाय फिथा मोनजाबाय थागोन होननानै। थुफा आरो आंजों गाबोनो संना जाहोलायगोन आङो। आरोलाय जानो लुगैबाथाय नोंसोर थां आरो। आं सावना हरगोन दे। औ हाबिला, नोंसिनि गामिखौ नायनो लुबैदों आं। थांगोन र' माब्लाबा। औ थांगोन दे जोंफोरना सानैबो ने? औ थां आरो बेरायनाय बायदि। थांगोन र' थांगोन। औ थांगोन दे। दिशा? हा? मा? बयबो बुंग्रा जादों दे, नों हले माथो अबावबा मायबा जायखौनो मेखौनो लोगो हमलाबायनो माथो। मा जायखौनो मेखौनो? सोर मा बुंलाबायखो नोंखौलाय? मैयाबो माथो सिगुन बागानाव सोरबा सेंग्राजों रायज्लायबाय थादोंमोननो। रायज्लायबानो मायबा जागोन आरो? मायबा जाया, गाज्रि नुवा नामा? मा जायजों मेजोंनो लामा गेजेरफ्राव बेबायदि लोगो हमलाबायबा सिगुन बागान मायबा बागान माबायदि नुयो? नोंहा एसेबो साननो रोंनाय गैला नामा? सनमान गैला नामा एसेबो? मायबा सनमान, सोरबा मा बुंखौ? कलेजाव थांदों, फरायनो होदों, मोजाङै फराय। जानला मानला दा मावसै। आरो लोगो दोङो सोरजोंबा मायबा दङ, मायबा पार्सनेल बाथ्रा दङ, मायबा दङ, बेफोरखौ जायगा दंना रायज्लायनायनि? अबावबा रेस्टुरेन्टाव थां, अबावबा लोगोफोरजों थां, जमा थां लोगोफोरजों। माबायदि मा बेफोरबायदि बिलाइ दंफां सिंफोराव बेबायदि लोगो हमलाबायनाय बिलाय? आरो दानो मा दानो बेफोर जाबायानो नामा? फरायनायाव हले गोसो होआखै नामा नोङो? बयफ्रेन्ड लानानै जाबाय नामा नोंहा? नोंसिनि आरो बेनोसै। आं माबा ओरैनो लोगो हमदोंमोन आरो। आं माबा नांगौ जानायखौसो होदोंमोन। समाजनि नोजोराव गाज्रि दा गोलै दे, समाजनि नोजोराव गावखौनो गाज्रि दा खालायना ला। फरायनायाव गोसो हो। फै, आंखौ बेफोरखौ फोरोंबाय थानाङा, थां। आइ, नोंखौ मोजाङैसो बुंदों आं। मोजाङै बुंनायखौ गाज्रि मिनिङाव ना लासै मिथिबाय। खोनाबायना? मोजाङै बुंदों, मोजाङै बुजिनो नाजा। गाज्रि मिनिङाव मानो लायो? गाज्रि साननानै मानो लायो? आं मोनथिदों, आं नोंखौ मोजाङै बुंदों। नोंसिनि बाबाया मोनथिनो गोनांबा आरो मा जाबावगोन नों मिथिखा। नोंसिनि बाबानि रागाखौ मिथिगोन ना मिथिया नोङो? माबायदि जायो रागा जोंबो दा? आरो जुदि आं नोंसिनि बाबानि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ बुंनांगौ जायो, नोंसिनि बाबाया खिन्थु नोंखौ हस्टेलाव दोनहरखागोन मिथिखा। आरो बेबो जानला मानला हस्टेलाव नङा, ओरैबायदि स्ट्रिक्ट हस्टेलाव दोनहैगोन मिथिखा। खालायबाय था नोंसोरो, बिमा बिफा होननानैनो गावनि गोसो बायदि खालायबाय थानो नाजा। आंनि गोसोनि साननायखौ हले बुजिखाया। माखौबासो माबोरै बुजायनो बे फिसाफोरखौ? फरायनायनि सिगां बे मोजां मोननाय, सेंग्रा लोगो हमनाय, सिख्ला लोगो हमनाय, बेफोरखौसो सिगां धान्दा लाग्रोयो। फरायनायखौबोथ' एसे साननांगौ।
बेफोरलाय मोनसे मोनसे बाहागोखा मोजां मोननाय माबानाय बेबायदि होननानै आरो फरायनायखौ गोसो होआलासिनो बे सेंग्राफ्रा सिख्लाखौल' लोगो हमबाय थाबा सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौल' लोगो हमबाय थाबा जागोन बेनिफ्राय फरायनाया ओजों जिर' जाना थाहैयो जोंनि जुगावबो मबाइल दंमोनहाय थेवबो बेबायदि नङामोन एसेबां अभार दानि गथ'फोरा गावखौनो बांद्राय स्मार्ट बायदि मोनो गावबा गावखौल' गोरों बायदि मोनो खोमा आबौ बेबायदिब्लालाय माबोरैथो जानो आंहा सानदोंमोन हाबिलानि न'खौ सावनानै हाबिला आरो अख्रांमोननि न'खौ सावनानै हांगार खालायजोबगोन होननानै नोंनि थाखाय जायासैयानो अबाव फैसा बुरखां थांनायालाय मोनासैयानो माथो जोंफोरो दे जाम्बा नों बुंनायखाय फैसा थिंख्लि मोनगोन होननानै बुरखांना फैसा मोनगोन होननानै बेबायदि बुंनायखाय आं हाबिलानि न'खौ सावनो थायाखैमोन दा मा जाबावगोन दा हाबिलाया फैलायलांसिगोन सावनोनो मोननाय नंला माथो दा दिनै हाबिलाया सफैलायलांब्ला सावनोनो हानाय नंला माथो दे जाम्बा गथ' बेबायदि जायो नामा सावगोन दिनै सावगोन दिनै मानिबा दिनै माबा खामानि ओंखारब्ला नोङो सावा होननानै बुंगोन आं हले दिनै हारसिंबाबो सावहैथारगोन बिराद बुरबाक बेबायदि जायो नामा सावथारगोन दिनै बेनि न'आलाय बेसेबां गिदिर ना माबा माथो न'आनो बिल्डिं सानदों नामा बिनि न'खौ सावब्ला 10 घन्टा नांगोन हो बिनि न'आथ' दाउ गन्द्रा गरार मोसौ गलिसेबांल' बे न'आ खामनो थाखाय आधा घन्टाबो नाङा मोनथिबाय नों थाङाब्लाबो थाङाबाबो आं दिनै सावहैथारगोन थांगोन मानो थाङा नों जायखिजाया थावखौ मोजाङै दोनदोंना दोनाखै दोनदों औ दोननाय जायखिजाया रेडि था हरनि 1 बाजियाव थांनानै सावहैगोन जोंफोर हाबिलामोननि न'खौ औ 1 बाजियाव सावहैगोन 1 बाजियाव औ हाबिलानि न' दिनै हांगार बानायजोबगोन हांगार आंनि मुङा हाला मावां फाला मा जाखो हाबिला मा सानबाय थाखो माबा आं बावनानैसो दंमोन ओइ जोंहा बोरमा आथि लाबोदोंमोन ना बोरमा फिदों औ हेबलाबायनासो दं नामायथाय आं थारमाने माबायावनो खाना गारबोदों आरो गलियाव हेबाखै खोमा दे दोनदालखौ गोलावै खाबोदों ओहो गुसुङैनो खादोंमोन जेबो नङा बेखौनो साननांगौ बोरमाफोरालाय थाखायो माथो नङा माने थेवबो ओरैनो सानफ्लांबाय थादों आं जादोंना जायाखैथाय माबाफोरा गांसोफोरा जोब्बायसो नामायो आं हाननानै गारबोखादोंमोन ए गांसो हानानै गारबोखादों होनबालाय माथो टेनसन मालाय जाबाय थागोन र' औ होबोदों थेवबो बुरजाथार होबाखैमोन उखैसोबायसो नामायो जाजोब्बायसो नामायोथाय थै जेबो नङा बोरमाफोरा जायालासिनो थानो हायो आरो नों मैयाल'सो फैदों मैया होबोनायानो जोबथ'वाखैदि बे आरो जोबबाबोलाय बिसोरो जाखायो मालाय थानो हाखायो बेबायदिनो सावलि जाबाय थागोन ना बेनिफ्राय दा थांफागोन ना थांफाला आंजों आं थारमाने थांसैयानो औ थांहोलांसै आरो नोंनो सिमखौबो लाबोनाय जायाखै मैया मबाइलखौल'सो लाबोबाय सिमखौबो बानायहैनोसै दिनै नों थांनो ना आंदो आंनि गेरेजखौ नायनो थांगोन ना थांला आं थांथ'ला खोमा आबैया मायबा बुंदोंमोन माथो आंनि सिगाङाव मायबा खालायगोन होननानै बुंदोंमोन मा खालायनो आबैजोंलाय आबैया माबा जेन्थ'खा देनांगौ होननानै बुंदोंमोन खानायाव फोना होनांगौनो बेनालाय बेनोसै सोरखौबा चान्स मोनबानो जेन्थ'खाल' देनो होयो दे होमबालाय थाङाबालाय आरो औ थांथ'ला दे माथो उनाव थांलायगोन दे माब्लाबा नों थांबानो जाबाय ओमफ्राय सिमखौ बानायनो बावगारनाङा औ बावगारा दे आं बानायगोन नोंसिनाबा ओजों मानि माबा सिमा मायाबा मोनो नेट जिअ'आव मोनोना जिअ' औ बे जिअ'आनो मोनो खोमा दे आं सुखिखौ माबा दाखालि बै बुंनाय खोनादोंमोन बेखौनो मोनो खोमा दे होमबालाय ओमफ्राय हाबिला नोंनो मायबा नांगौ नाङा जेबो मानो नाङा मायबाफोर नांगौबा बुंखा आंनो लाजिनाङा सेम्पु साबोन मायबाफोर नांगौ नामा नोंनो लांफानो आरो गस्ला दख'ना बेफोरखौ नांगौ नामा आं बायना लाबोगोन दे थेक नाङा बेफोरखौ जेबो आं आरो सेम्पुजों खर' लोबखाया साबोनफोरजोंनो लोबलाबायखायो आं मा साबोनजों खर' लोबालाय सिख्ला जानानैनो आंनो सेम्पु फुनबावो इसोरनि अननायाव खानाया मोजाङैनो दंखायो आंना इसोरा खानायखौ मोजाङैनो हरदों जेबो जाया माथो साबोनजों लोबबाबो साबोनजों लोबो आं अबाव आरो सेम्पु बायबाय थानोबो फैसा थोआना फैसाबो जाया दे आं लाग्रा सेम्पुखौनो लाबोगोन दे आङो बुरजा मानि लाबोखागोन आं सेम्पु पेकेट नाङालै नांलाया आरो दख'ना नांगौ दख'ना नैबेबायदि न'आव गानग्रा गस्ला नांगौ न'आव गानना थानो नाङाहाय मा नाङा बुंबाबो होनबाय थायो नाङा नों खालि थाबल' फै आंथ' गाबोन थांगोन ना ओंखारथो सोरबा नुगोन आखाइ हमलायबाय थानाया लामायावनो मा जानायखाय आंनि न'नि लामासो
जाम्फालाय नुब्ला गासिनो दे अमा दे थांदो सिनखौ लाबोनो बावनाङा बाय लाभ इउ लाभ इउ टु दे थाथ' थां मोजाङै थां आब' सिखिरि लोंनायाव थांनो दे आब' हाबिलिया दङ सिसा मानि बावबाबा सिखिरि अबावबा हाबिला नायनो थाङो मानो थांनो नागिरदोंलै नोंनि आब' हाबिलिया नोंखौ खबर लानो फैदों नोंखौ खबर लानो फैदों मानि नायनो थांनांगौ बेखौलाय मानो नायनो थांनांगौ थां फरायलां थांदोंमोनलै खेबसे आब' हाबिलिया फैदों थांल'नाय नोङो थांल' जोंसियाव बलै आथिङाखौ सिफायना होगोन थांनाय नोङो थां माबोरै थाङो नोङो हाबिलखौ नायनो थाङो से बदनाम गादों जोंफोरखौ बे नोंनि आब' हाबिलिया फोरनि सुथुरसो बियो मोजां मानसि नङा मिथिबाय नोंनिया खालि बिदिल' दे बुंनायखौ खेबसे बुंनायखौ बुजियाखै नामा अबाव थांखोलै गन लागायनांगौ हो थां फरायथां मानिबा आब' हाबिलाखौ नायनो थांग्रा मानिबा दरखार नांदों आंनि गथ'फोरखौ बिखौ नायनो थिनहरनो दरखार नांदों बे सुनि ग्रहखौ दाथ' बेसे दुगा जासिगोन बियो बेसेबा दुगा जासिगोन 40,000 50,000 मोननाय हौवाखौ बरायना लानो हासिगोन हाबा जासिगोननो बेसेबा दुगा सोर लिंबावो बिखौलाय सोर लिंबावनो हागोन बिखौ खालि गैजारोङिनि निखावरि बे मावरियासो बेसेबा मोजां न'खरनि हौवाखौ मोनसिगोन साला मोनाबासो मोजां मोनगौमोन आं बेखौथ' आं सोरबा थेलाला सोरबा मा खामला मावथिंग्रा हाजिरा मावग्रा बेफोरबायदि गैजारोङिखौसो मोनबासो मोजां मोनगौमोन आं गोसोफोरखौ दा बे मोजां न'खरनि साख्रियाला हौवाखौ मोननानै बेसे दुगा मारिगोन आं बिसिखौ हरनि 9ता जाबाय 11ता जाबानो ओंखारलांखागोन आं हाबिला दिनै नोंनि न'आ हांगार जाजोबसिगोन हांगार आंनि मुङाबो जाखला मावो आङो बुंफ्ला